सान्दुंजोंनो जोंख्लाबजोब्बाय गाइस आङो मा देखायनो नागिरदों एकदम माने अखा हायै हायै सान्दुं दुंना होबायना बानलु माखासे सेस लरहायजोब्बाय माने आङो खाबाय मा बानलु खादों देखायलांनोसै आङो खाखांबाय खानायखौ सान्दुं गोसाखाय आङो देखायासै माने खाखांनायखौ देखायसिगोन आरो नायलांदो दा मा बानलु खादों आङो बानलु बिरिंगिल' नङा एकदम माबा माबि दानो बेफोरबो फान्थाव बिफाङाबो लरहायजोब्बाय बेनिफ्राय बेखौ माने आङो अमानो रुना होनो खाना लाबोफाबाय आरो नै जै सान्दुं बिफाङा रानजोबलांबाय आरो माइक्र' बानलु बेफोरबो बरबाद माने फिथाइया सेवलांजोब्बाय आरो थाया नङा थायदोंमोन गराय जाबाय नामा एसे गायनाया जोंहानिया माने अखायासो बांद्राय दाबायदिबाबो थायोथ' बानलु बिफां थाजा खानायानो जोंहानिया माबा जाबाय नामा एसे दैखौ बांद्राय मोनबाय नामा माइफोरखौ स्रा बासिनोसै आङो थैजोबनोसै बिफाङा खिन्था जाला बिदि बानलु फेरेंगिखौ माने बानलु फिसाखौ बिदिनो बोरै मुलि माबा माबि देनायावबो नांगौ जायो माथो आरो साला रोङोना लोमजाबा दाउ बेदरजों दाउ फिसाफोरजों माने साला बानायना लोङोना बेयाव माने नांगौ जायो माने मानसिफोरनो खोब बायसोयो बेखौ होनांसै माइक्र'खौ हायावनो फोरानना होदों बिफाङा थैजोबलांबायनो गैला दा खाबावसिगोन आरो एसे उनाव बानलु फिसाया मोजाङै थैयाखै रायाखैमोन मोजाङै रायाखैमोन माइब्रानि जुमाय फिसाजोनि बार्थडेआव माने फिसिना दोननो नागिरदों आरो नै दिनै संदों एमाव फोनखांबाय दा खाखांना दोनसिगोन बारा बुरजा नङा नै एमाव सेमाव माने फोनखांजोब्बाय दा खाथुमना दोनसै आरो एकदम आथा आथाथार दै एसे मैथा खादों मैथा नाजों संनो नागिरदों गथ'आ दा मोनायाव अमा आदार हैनो थांदों गथ'आ अमा आदारबो होगोन दा मावनो रोंजोबथारबाय नैबे गथ'आ मैथा ओंख्रि संनो मैथा खानो फैदों नै हाबाब ए सर बिजौ गैया इयाव बिजौ दंना गैया आइ फेफेले आयु हाबाब मैथा खाग्रा गथ'आ गोरना फोलावलायथारदों दानिया सानजौफुनि जानायनि थाखाय लाहार फाहार लकेल दाउ बेदर एवदों आरो आं अनलाजों संनो नागिरदों अनला देनाय माबा देनाय आङो देनोसै माने मोनखांनायसो देखायनाय जासिनो आरो बेदरखौ एवखांगासिनो ओके रेडी हो गया नौका दुन्दिया मोनबाय आरो दा खांनोसै नै बेदरखौ दरनैसो खिन्थानोसै नै ओके रेडी
जाखां लोंखां बेलासियाव दाना बेरायनो थांलायबाय आरो जोङो। एसे गोजान नालाय जोंखि थांथ'ला मोनाबिलि जाबाय नालाय गथ' लानानै थांसै जों दा बेराय ट्रेन आलिसिम सफैबाय नै ओरै बारस'लांसै जोङो लामाया बिबार होना दोनदो ओरै थांसै जों दाना ओरै पात्ता संगोन ना मागोन गंखौ पात्ता